बिमानि फिसाया आंखौसो नेहोबाय थाबाय दाबो ओंखारबोनो हालायै दिनैसो मोनजादों होननानै जाब्रेथारबाय नालाय फाफिया आयु मासि गोबाव खिखो बाराखौबा दा फायखानायाव थांनानै नायगारगारगोनलां र' थांना नायनि आं हा बहा थांखो बेलाय गोदाव सोरावा खिनो फैनाया आया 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 गैबावा खिनो ओंखारदों होननानै खारखुमालांबावबाय बे मोसौआ गुखाया बियो र' आंजों साला फाफिया फैसा होनो गिनानै खारखुमालांबावबाय खोमा आंखौ गारनानै फाफिया जा खुरियाखा र' सालाखौ दामखागोनसो आं बे मानसिखौनो आंखौ खारखुमानानै थांबावबाय फाफिया मोननाय मोनबा देग्लिसिगौमोन आं बेखौ आंखौ अना बियो बाल हारसिङै गारना थांबावो खिनो होननानै बहा थांखो फैफिनबावासै फाफिया जोंखाबायसो आं बोरैबा लोगो मोनथों लामायाव नागिरखाया आं अना बियो आंखौ मा जाखो सासेयालाय बोरो मा गाबलाबाय थाखो पार्टनारा नोंना जारौ गैया मानसियानो फायखानायाव खिनाया फायखानायावबो गैया जेरावबो गैया नायजोब्बाय आं बहा थांखोथाय थुस जायालै अयनाय मानो आद्रि गारलांबायनांगौ जाखो नोंखौलाय है सानैजों फैबाय सानैजों ज' थांबानो जायोमोन ना जारौ आंलाय मा मोनथिगौ आदै आं ज'सो थांखायो आं हारसिं थांखाया आं बेजोंसो फैखादों आरो बेजोंसो थांफिनखायो आं रावजोंबो थांखाया आङो बेसो आंखौ गारना थांखुमाबावबाय खोमा ए ओमफ्राय जारौ नों गाबबाय थानोसै ना बिल होनानै थांनोसै न'आव आं बाखिसो दोनलांसै आदै आं फैसाखौ एसेल' लाबोदोंमोन हाब बाखिथ' मोनजायालाय जोंनाव होनबा आं मा खालामनांगौ नोंनाव जा दं बे फैसाखौनो होलांग्रोदो फैसाखौ होलांबा आंनाव गारि गाखोनानै न'आव थांनो फैसायानो थानाय नङा आदै आंनाव आं फैसाखौ गाबोन होफैफिनगोन दे जारौ जेबो नङा दे कन्डिसनखौ बुजिबाय आंबो दे जेबो नङा होफैबानो जाबाय गाबोन औ जागोन दे आदै ओमफ्राय थांनो रोंखायो दा हारसिङै न'आव औ आदै रोङो दे होनबा थांदो औ दे होनबा आदै थाथ' अयनाय बिदि गारलांबाय नालाय गार्लफ्रेन्डखौ गेटसिङाव लाबोबा लाबोनानै है आंनिबाथ' बिदि गारनानै थांनायानो नङामोन आं हिन्जावखौ आद्रेनो बेसारा गाबहां माहां जालायलांबाय आइदै सोर फाग्ला दाउ खाना सौदाव फैखो फाफिया मेगनानो दंना गैयामोन फालाय गैला बेलेग हारायानो थुख्रा जाजोब्बाय खोमा आंना लबार बायदि लावला जोबसिगोन ओरैनोबा गोथै रानथेंखा आङो एक्सकिउस मी जारौ एक्सकिउस मी बहाबा नांबाय नामा जारौ आइदै फाग्लाया बहाबा नांबाय नामा होननानैसो सोंबावबाय नांनायखायनोथ' आइदै होनलागासिनो आङो सिखारनो हायाबा आं बोखांसै जारौ बोखां माबार आखायाव हर होनबालाय जारौ नु आयौ मासे अजन दंब्रा नोंनावलाय थै रिं गोथै थैबाबो आइदै फाफिया मासे अजन सिख्लालाय आइदै फाग्ला बोरमा फान्था मोसौ दामब्रा फोथैसिगोन नामा आंखौलाय फोथैयालै जारौ नै बोखांगासिनो र' नै बे मेलेखौआ रावबो सिख्ला फोथैग्रा नङा आयौ मासे अजन दं फाग्लिया मोदोमासो रानथेंथें हय अजना गिलिरथार माथो बोनोनो हाया आइदै फाग्लिया आंखौसो उल्था फोथैफिनसिगोन नामा फोथैयालै आदा सिखारदोलै दाहोसिनसै एथ' गिलिर अजनखौ आं थिखोनो हाया आयु आंहासो बेगें हारा बायजोबसिगौमोन सरि आदा आं होसिननाया गोसा नांथारबाय नामा नाङाखैलै जारौ एसेल'सो नांदों हा आदाया मानोथो हाखु दाखु खारबोआमोन है जारौ खिनो ओंखारनानैसो खारबोदोंमोन आं लाबथाबनो हायिनि खिनो ओंखारनाया लामा लामासो खारलाबायनांगौ नामा
बारायाव खिनायनि नेम गैयालै लेवारखौ मा खथ'क जोआं आयु आदाया ओमफ्राय मा नाम जारौ नालाय आंना मुङा लावगि आदा नाइस नेम जारौ कन्टेक्ट नाम्बारफोरखौ होलांखादो हायोब्ला जागोन दे आदा 1-0-0 ओमफ्राय 9-0-0 ओमफ्राय थाइसे आयु जारौना फन नाम्बारा गोरलैथार माथो गोसोआव लानो हासिगोन दे आङो औ वाट्सएपआव मेसेज हरबानो जाबाय आदा औ वाट्सएपआव दाहाय मेसेज हरगोन आं आदा ओमफ्राय नोंहा खिनो ओंखारदों होननाया ओंखारगाबाय नामा थै जारौ नोंजों सौदावना खिनो ओंखारनायानो बन्द जाबाय आयु नंगौ नामा आदा औब्रा जारौ दे होनबा थांनोसै नामा आदा औ दे जारौ दे हेन्डशेक आदा दे हा मेलेखौ खामसाव हा खिनो ओंखारनाया नों बेयाव मा मोनफैदों जेबो मोनफैयाखैलै सना माबालै सना माबा नैबे जारौखौ लामायाव गोलैनानै थानाय नुनायखायसो थिखोफैदोंमोन आं बेखौ बाथ्राया नंगौखौ बुंदोंना नंखायखौ बुंदों नोंलाय हाट नंगौखौसो बुंदोंलै आं अब्लालाय मानो आखाइ हमलायबाय थाया गोलैनायखौ थिखोदोंबालाय फांसेलां बाराखौबा सिनायाव हसिया सौदावनानै आंखौ गोलैनायखौ थिखोदों होनलायबावबायसो जालालै बाल खारनोसां गथनाया बोरैबा जाबा दाय आंनावसो गोलैजोबगोन खारनोसां जालालै सयथिबो खाराबानो जारा दं मा सिनाय थादों हो एम्फौ लाथा खानाय बायदि बुथथरनो एम्फौ लाथायानो खाबायसो खुगायानो एबो गैला उबो गैला सोर सिख्ला मोनबाय हा आखाइ हमलायनाय जाला मात्ता बुंबाय था आंखौ साला नोंनि गार्लफ्रेन्डसोमोन नामाब्रा साला सोरखौबा लाबावो नामा नोङो आंनि अनगायै रावबो गैयालै आंहा मोनथिबाय नङा माथो थगायथारदोंनो आंखौ गावनि गोसथोनाय सासे बावखामोन बे साला बेखायनो आंखौ गारनानै लोगो हमफैखुमालायबावदों मा गोदाव सोराव बुंबाय थादों रावबो गोसथोनाय गैयालै आंहा नोंनि अनगा होनबालाय माथो आखाइ हमलायबाय थाया बेयाव लामायाव हेन्डशेक लानो मोना नामाब्रा रावजोंबो हेन्डशेकसो लादोंमोन आं हेन्डशेक फाग्ला मालाय सिख्लाजों मानो हेन्डशेक लानो मोननांगौ मानो मालाय सिख्लानि आखाइ दांनांगौ आं थाखाना बाल हाय बाद दे हेन्डशेक लानायालाय मा जानो मा जानोसो होनदों नों आखाइया गोख्रैसो होनदों माबार आं मिथियालै एलायलै आं मिथिखाया आखाइया गोख्रैसो होनदों माबार आं मिथिया आं आखाइ सुवा मा आखाइ सुलाबायनांगौ गोदाव सोरावलाय आं मिथिया सुखा जानला मोनला मालाय हिन्जावनि आखाइ दांलाबायनानै हेन्डशेक लालाबायनाय कर'ना भाइरास जानाय टाइमाव बाद दे गोदाव सोराव खोथा दा बुंबायाव एलाय उख्राना नों उख्राना था नों बाल आंबो मालाय हौवाजों आखाइ दांजाहैसै हेन्डशेक लानानै थां दांजाबाय आंनो मानो खोन्थादों दे होनबा थांसैबो आङो बाल थां बहा थाङो थां थांसैबो आं थाखालाबो मालायहा फैसा 5,000 होनाय जानो गिना खारखुमा फैनाया सौदाव फैदों हिन्जावजोंसो बेखौनो आंखौ हिन्जावनि आखाइ दांलायबावदोंसो होनलायबावदों जोंखायलां बाराखौबा मालायहा लकडाउनाव फैसाखौ मानिफ्राय खामायनो हागोन मानिफ्राय खामायनो हाया मोनदों आरो बेहा जानायावनो 5,000 थांहोनो नागिरदों आंनिफ्राय साला